खुलुमबाय दिनै 28 जानुवारि 2024 रबिबार। गलाघाटआव सासे फलान गान्दा मैहुर खालामग्रा फलानखौ पुलिसा हमबाय आरो बे फलाननिफ्राय गान्दानि गंबो बोखांदों। हमजानाय दायनिगिरि फलाननि मुङा जाबाय जगु पेगु। जगु पेगुआ गान्दा बुथारबोगासिनो दंमोन। उनावहाय पुलिसा मिथिनानै बेखौ एरेस्ट खालामबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय पानबारि रानिघाट पिकनिक स्पटआव हाकुवा दैमायाव पिकनिक जानो थांनाय सानैसो सुबुङा दैमायाव दुगैनायाव सासे सुबुङा दैयाव गबनानै थैदों। जाथायनि उनाव गबनाय सुबुंखौ दैमानिफ्राय बोखांनानै फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लांनायबो जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय हारि प्रसाद शर्मा, 37 बोसोर बैसोनि। नागालेन्डनि सासे पुलिस कनस्टेबलआ रेल बिफाननि पुलिसजों आयेननि बेरेखा लाइसेन्स गैयै पिस्तल लानायनि जाहोनाव जरहाटनि मारियानि रेल बादायाव हमजादों। हमजानाय दायनिगिरि पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय गुबलाल ठाकुर। उत्तर प्रदेशआव सासे 12 थाखोनि हिनजावसा गथ'आ फरायसालियाव थांबाय थानाय समाव फंबायआ पिस्तलजों गुलि गावदों आरो बिब'आ गुलि नांजानानै गोब्राबै जोखोम जादों। फंबायजों गुलि गावजानाय बिब'नि मुङा जाबाय भूमि चौधुरी, 17 बोसोर बैसोनि। बे समाव भूमि चौधुरीखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो फंबायनि मुङा जाबाय ध्रुव चौधुरी। उनाव फंबायआ पुलिसजों हमजादों। फंबायआ पुलिसनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला गाव पिस्तलखौ गावाखैमोन। पिस्तलखौ लांबाय थानाय समाव हरखाब आखाइनिफ्राय फायरिं जानानै बे जाथाया जादों होननानै बुंदों। दा बे जाथायनि सायाव पुलिसा गोथौयै नायबिजिरगासिनो दङ। दासान्दि ससियेल मिडियायाव गोबां गोसारनाय बर'फोरनि निउज चेनेलाबो बेखौ फोसावदोंमोन आरो गोबां इउटुबारफोराबो बेनि सायाव बाथ्रा बुंदोंमोन। दासान्दि गोसारबाय थानाय थाइजौखौ आइ दाउब'खौ बर'फोरना गोसारनाया नंखाय। बे बिजाबखौ फोरोंगिरि गौथुमनि लेङाइ आफादगिरि बिमल मुसाहारिया ससियेल मिडियायाव नंखायै गोसारहोदों। बिनि थाखाय बिमल मुसाहारिया निमाहा बिनांगौ होननानै बर' थुनलाइ आफादनिफ्राय रोखायै बुंथिदों। जोबोद दुखुनि बाथ्रा। दा जोंनि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जेनाखि लोगो आफादगिरि बिमल मुसाहारि बिथाङा बे बबे साइडनिफ्राय लेखाखौ लानानै मोनथिया हसिया मिरु आफादाव जायनाखि जों मेन पर्टफलिय'नि मानसि जों मा मावदों मा मावा बिथाङा जोंनाव जेबो सोङाखै, जेबो इनफरमेसन गैया बिथांनाव। दा उइदाउट इनफरमेसन बिथाङा बोरै बेबायदि बबेनिफ्रायबो लेखा लाबोनानै बबेबा साहित्य सभा बबेबा एबसु सोरखौबा मुं सुनानै बेबायदि बुंनाया जोंनिफ्रायबा माने जों दुखु नांदों, खिन्थु बेखौ बुंनो नाङामोन। दा जोङो दिनै ओरैबायदि जों खालामदों, जोंनि माखासे फरा बिजाबफोर जुदि भुल दङबा जोङो साहित्य सभा एबसु जों फोरोंगिरि आफाद जों जयै सावरायनानै जों बे भुलफोरखौ जों बोरैबा सोदांनो हागोन। जों बबे दिगजों थाङोबा जोङो ज' खामानि मावनो हागोन। जोंनि साननाय थिंकिङा बे। खिन्थु जोंनि फोरोंगिरि माखासे बेबायदि गाज्रि बेबायदि मिडियायाव हगारनायखौ जोङो दुखु मोनदों। दा बिनिखायनो जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों जे बिथाङा जोंनि बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जेनाखि मर्यादा बेखौ बियो माखासे जोंनि मान सनमानखौ जादों। दा बिथाङा जिखियानो जा मानो बियो जोंजों सावरायाबानो बिथाङा जानला मानला बाथ्रा बुंनायखाय जों बिथांखौ जोङो जिखियानो जा मानो बे गावनि भुलखौ गाव स्वीकार खालामनांगौ आरो एबसु आरो साहित्यजों क्षमा लानांगौ होननानै जोङो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनिफ्राय जोङो बिथांखौ खावलायदों जाहाथे बिथाङा कमप्रमाइस जायो। थांनाय 19 जानुवारि खालारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा हाग्रा रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदारा उदालगुरि ओनसोलनि हादानाव बर'फोरनि सायाव इनाय अनागार खालामनायनि सायाव दिपेन बर'आ मानो जेबो बुंनो हायाखै होननानै दावराव देख्रेब नार्जारिया बुंदों। 27 जानुवारि बे बर'फोरनि थाखाय अभिशप्त सान। 1988 आव बार'नाम भुमखा गामियाव प्रथम 7 जन बर' आइजोफोरखौ आसाम पुलिसफ्रा गेंरेप खालामनानै जिनाहारि खालामनानै बर' आइजोफोरखौ लैजाब फोनांदों। बे बिटिआर सुक्तियारि उनाव फरेस्टनि हाग्रा ओनसोलफ्राव मानसि बुनाय, दानख्रुबनाय, सोरनिबा माने बर' आइजोनि दख'ना खुनाय। बे दाखालि तामुलपुराव बर'नि बेनार होदोंमोन। बे बेनारखौ बोख्लायनांगौ होननानै हारसा मानसिफ्रा धमकि होनानै बोख्लायहोबाय, गाहायावसो लिरनानै दोनबाय। दा दिनै बेखौ दिपेन बर'आ नुवाखै। दा दिनै बिनि सायाव मानो जेबो बुङाखै आरो दिपेन बर'आ दिनैनि दिनाव रोखा जाबाय बियो इउपिपिएल सरकारनि
बे सासे स्पक्समेन उननि सानैखालि आरोबाव उदालगुरि सान्थिफुराव प्रान्जल तालुकदार रुबिकातारि रेन्जार बियो थांनानै बे जायगायाव न' बां सावहैबाय, बेसर सावबाय, सिबिं सावबाय, आलु लाना फैबाय, दाननो नागिरबाय मानसिफोरखौ बिरादनो दाननो नागिरबाय माने कुकुर बर' जाति कुकुर सैमा बर'फ्रा होनना बुंबाय, नोंसोर दानथारजोबगोन सुथारजोबगोन होनना बुंबाय, गावथारजोबगोन होनना बुंबाय। दा दिनै बेखौ रायजोफ्रानो बुंदों। दिनै बे खेथ्रआव दिनै दिफेन बर'आ सिरि, मानो सिरि? आङो दिनै गासिबो मिडिया पार्सनफोरखौ बरायबाय आरो खुलुमबाय। 27 जानुवारि बे बर'फोरनि थाखाय अभिशप्त सान बियो। खोमसि बर'फोरनि दुखुनांथाव सान। बे 27 जानुवारियावनो 1988 आव बार'नाम भुमखा गामियाव प्रथम 7 जन बर' आइजोफोरखौ आसाम पुलिसफ्रा गेंरेप खालामनानै जिनाहारि खालामनानै बर' आइजोफोरखौ लैजाफोनांदों आरो बर' जातिखौ लैजाफोनायजों लोगोसे बर'नि बिखा बिख्लोआव दाहा फोनांदों। बे जाथाया आलादा बड'लेण्ड रायजोखौ होबथानायनि थाखाय जानाय जाथाय। आसाम पुलिसा बेबायदि गाज्रि जाथाय खालामनानै आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायखौ जिउफ्लेनो सानदोंमोन। दा बेनिखायनो बे 27 जानुवारिया बर'फोरनि थाखाय गोसोम सान आरो अभिशप्त सान। आरो बेबादिनो नैबे 2020 मायथाइनि 27 जानुवारि बे 27 जानुवारिया पिस एकर्ड बिटिआर गोरोबथा सान। बे बिटिआर गोरोबथा सानाबो बर'नि अभिशप्त सान, गोसोम सान, दुखुनांथाव सान। बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर'फ्रा जा पावार मोनबायमोन, जे बिटिसि 6 सिडुल मोननानै जे बर'फ्रा जौगानो लाबायमोन, जे गावनि अधिकारखौ मोननो हाबायमोन, जे एफा एनै बर'फ्रा दावगाबायमोन। दिनै बे दावगानायखौ जोफ्लेनो थाखाय बे जौगानायखौ हिंसा खालामनानै बे जातिखौ आरोबाव नासयफिननो थाखाय नैबे नंथारै बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादों। बे बिटिआर गोरोबथायाव बिटिसिनिफ्राय गोहो गोनांसिन जेबो गैया आरो बे बिटिआर गोरोबथाया कन्स्टिटिउसननि खुनु धाराजों जायाखै। आरो बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंनि मोनखानाय पावार 6 सिडुल बे 6 सिडुलखौ फोजोबस्रांनो लानाय जादों। बेनिखायनो बे बिटिआर गोरोबथा 27 जानुवारिया बर'फोरनि थाखाय अभिशप्त सान। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।